Oh my god! लामायाखि बिदि जायोलै मोनथोंबो बिमाबो गंगार राजा थाबायग्रा साइससो एकदम गोदो इंराजफोर थाबायनानै दावहा नांग्रा सिखोना जोहोलावजों दावहा नांग्रा जायगा साइससो एकदम असाइसखा सयथिबो मिनिथावथावनो थैस बिदि जाबायबायलै लामायाखि थैद नै दै मोनफैबाय दै बरिया दैया बाब बिराद थान्दा जाखागोन ने गुसुथार बरियानो दैया सयथिबो। हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। नै खुसिया जावनो नागिरदों दिनै खुसिया जावनो फैदों आङो मोनगोन ना मोना नायनायसै। बाब अन्थाइया सयथिबो थाबायनोनो हानो नागिरलायबा ब्रिज सिंजों हाबबोबाय आङो दा नै बे हाग्रा बारियाव जावनोसै मोनो ना मोना नायनायसै। थाम्फैयाबो मा खि मोनजानायनि मोखां मोखां बिरलाबाय थादोंब्रा मा दिनै मालाय भिडिअ खालामनायावलाय जोंनो ओंखारथावथावलाय। हेल' हेल' हे थाम्फैया मोखां मोखां बिरलाबाय था उनुनि हे साला ए गेमस्रिनि बोलो टमिनि बोलो। जिफ्रानो इदिट जाजोब्बाय अबाव खुसिया मोनबावनोसै टमिनि बोलो लाबाबो गेमस्रिनि बोलो लाबाबो माथो जावनो हाथारलालै मेङो थिगसे मेङो सयथिबो आयै बोरो बोरो नङानो आगै गेमस्रिनि आगै टमिनि मोनबाय बिदि फिसा फिसाखौ जायाबानो उफाय गैया जुगानो इदिट जाबाय अबावथो गिदिर मोनबावनो गोरलै गोरलैबाबो जासामसै उफाय गैया। No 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 तीन चार पाँच पाँच सय बे गोरलै गोरलै थालाय दांजाला सयथा एसे गिदिर गिदिरा सयथा मोनबाय आरो दंबावो फिसा फिसाथार दांलालै बेखौ फिसा फिसाथार बे माखासेया बेथ' थैलायबावाखै नै हनै फाल्थुखा बारबायसो आल्ला बारबायसोमोन नै गोथांथारबाव बियो मासेया फुरा गोथां नै थोबायबोलै बाल बोनबायबो एसे लामनो नै जागासे जाखाबाय न'आवबो जाग्रा गैखाया सोरबा सोरबा जाखाया मुगैनानैनो आं खिन्थु हख्लायलै बोस्रोद बुदला बोस्रोदलै गैया आंजों डाइरेक्ट जब्बल' एवहैनोसैबो आङो एम्बु थेम्बु खुनायाव गैया लागावहैनोसै जानाया मोनखाबाय आंनि आन्थाखौ मोनखाबायलै फवासेसो जाखासिगोन थोबाय आंनो मथा मथि दिनै लाम मोनोमोन बाहाय सिगाङाव फाग्लासो सोरबा फान्थाफ्रा जावफैग्रोजोबनाखै नुवाखै हनै साफा जावनाय दाग गोजा बुन्दाफ्रा सोरबा जावना लांबाय गैया आंहासो देग्लाय बबाव मोनबावनो मालाय जावना लांखांजोब्बाय जाम्बाया नैबेहाय दा ओमफ्राय फिसा फिसाखौ जावफैबाय आरो दा आन्दायलाबायफैबाय हनै जा मोजांमोन मालाय जावना लांबाय गिदिर गिदिरखौ जाम्बाया फिसा फिसाखौ जानो फैबाय ओमफ्राय दा जुगाबो इदिट जाखाबायलै उफाय गैया अबेहाय मोनखाला मोनाखै बे बाराबा मानसिफ्राबो आं देन मोनबावबायसो एसे अबेहाय गोगोम मेंबाय आं बेयावबा एसेल' जावथारदों आं नै लाम मेंबाय गेमस्रिनि बोलो लालायलायबाय थेवब्लाबो मेंबावोसो टमिनि बोलो लाबाय थेवब्लाबो मेंबावोसो मा जाबावनो बोथोराबो जुगाबो इदिट जाबाय नालाय मा खालामबावनो आरो मेंगुलायनाय जावबाय
एसेबो मोनबाय गामसायाबो गिस्टि गोनांलायसो खिफिलायनानै गब्लंलायनाय मोनबाय मोननाया उफाय गैया एसे जाहैनोसै दा